आहाम जों मायाव दंफैयोलै ब्रह्मपुत्र ना मायाव दंफैयो जोंलाय ओ नै बैसिनिखौ नायहरनो हागोन नै ब्रह्मपुत्रनि माबाया गोजौआव सरायघाट दालां नै बिसिनिया अखा हाबाबो अखा हायाबाबो आं लामाखौनो नुखाया बबेजोंथाय लामा गेजेराव मोनथियो नोङो बबेजों बिनि लामायानो गैया बिसिना गेजेराव मोनसेल' नङानो बबेजों फैनांगौ जाखो बाजाराव थांनोबा नावसो जावबोलायनांगोन माथो ओरै जायो नै जोंहा खावलाब्ला फैलायबाय वाइड एंगोलाव होनानै वाइड एंगोलावबा एसे क्वालिटिया खम जायो नालाय अरजाया फ्लाइअभाराव दंफैयो जोङो गोदाव सोराव मोन्दों ओंखायनो बेरायफैदों एसे ओरै मादै माबाखौ मादैलायनो आब' फुजि ओमफ्राय आब' रियामोन थारमाने बाजै हटेलसो होनो नागिरदोंमोन आङो मादैसो होनफ्लांदों ना मादै हटेलसो होनो नागिरदोंमोन आङो बावदार केमेरायावबो मा नांखोब्रा आयै ब्लार जालाजोब्बाय र जाफिनबाय मा होनदोंमोनलाय आङो बावदों मादै हटेल ओरैनो लोमलाजोब्बाय क'क्राझारा जोङो बेखौनो एसे देखायनोसैलै नोंसोरनो एसे ओरै माबाफोरनिया नुवाना मा जायगा थायोमोनलाय बरमा माबा माबि चिरां क'क्राझारखौ एसे देखायनोसैलाय नोंस्राबो चिरांनिखौ एसे देखायबानो जाबाय जायगा बाय जायगा जोंथ' थांलायलायनो हाया नालाय ओंखायनो जों एसे क'क्राझारखौ देखायनोसै आरोना नायबानो जाबाय दै लोमनायखौ देखायनोसै जोङो दा ओमफ्राय दिनै नुलाबाय थायो बेयाव दै लोमनाय देखायनो होननाया माथो दैयानो गैयासो नांगोन नै दा ओरै बाजै हटेलसिम देखायबावले देन्जार लोमजोबनाय आरोना आदैसे फेन्दासे जागोन ड्रेस गारसो गानना फैखादों जोङो दिनै दा ओमफ्राय जोङो एसे गिनाय मोन्दों आरोना हरैथिंजाय पुलिसफ्रा गोगोम थायो फाग्ला बायदि पुलिस दासान्दि पुलिसफ्रा एकदम जाय उदै देरजाबाय नालाय पुलिसफोरनो बिराद खामानि होग्रा जाबाय दाना पुलिसफ्रा उदै देरलाजोब्बाय नालाय बिसोरनो खामानि होखानांगोनबो ओमफ्राय मैयाहाय बिसोरो बिराद डिउटि होदों अखा हानायावबो आङो हेलमेट गानबोखादोंमोन मैया दिनैथ' हेलमेट गानबोआखै ओंखायनो एसे गिनाय मोन्दों आरोना आङो दिनैहाय बैथिं पुलिस थागोन नामा देलाय बैथिंजाय थायो एकदम गिनाय मोन्दों ओमफ्राय गिनाय मोनबालाय मा जानो मैया आंनिबा बिसोरो अखा सिजानानै माबानानै दंखायो लोमजानानै दंखायो गगा मोननानै दङ बे जोंना फिफाया एमारेमाव मावो ना एमारेमाव एडमिट जाहैदोंनो माखासे पुलिसफ्रा ओंखायनो बबे साइडनि पुलिस जाबा लोमजाखो सानदां बैथिंना लोमजादोंबा हामगौलै दा थांसै होनबा नायसै ओरै पुलिसखौ गोजाननिफ्राय नायहरखानांगोन बिथिंनानो लोमजामारदोंबा हामगौ एसे देखायनोसै हरैथिं टाउननि लोमनायखौ खनसेना सेन्देला गोजावदोंमोनलै खनसेना सेन्देला आंना बाजारनिसोमोन ना माबा 150 थाखाल'मोन गलाबायग्रामोन एबारना नै 3000निसो क्रक्स अरिजिनेलसो गफ्रसट लानोसैलाय जोंहा होद बे साथानिया मानसिफ्रा डिस्टार्बब्रा जाबायना एसे गफ्रसट लाना देखायनोसै गफ्रथ' गैजाबाया नालाय वाइड एंगलाव मावो ना मावा एसे मावनाय बायदि मोनोथ' वाइडआव नर्मेलावबा मावा खांखमा नुखादों गारिखौ नङा होनलाय खांखमा खालाम आयौ अडिलेबावसो मालाय नै जोंफ्रा माला बायनो हाबावगोन बेफोरबायदिखौ थाइजौ खान्थाल बिफां फानबाबो आग्रा मोननाय नङा नै बिसोरा खांखमाया नायनो हागोन नै क'क्राझाराव नायनो हाया होनो लोमला जोबथारनाय होनदों नामा नै आब' रिया ब्रह्मनि न'खौ देखायनो आङो आब' रिया ब्रह्मना न'आ गोदोयालै कक्रदाइल फैबाबो हाबनो हाया नों नुखायाखैना रिया ब्रह्मनि न'खौ आब' रिया ब्रह्म फैलाय माथो लोमदोंलै आब' रिया ब्रह्मनाबो नायनो हागोन हनै आब' रिया ब्रह्मना केमेराया बिराद गिदिर बैलाय आयौ माबा दंलै हनै सिकिउरिटि दं नुबाय ताजमेहेलसो मेहेल बायदि नङा होनलाय आयौ नायनो हागोन नै आब' रिया ब्रह्मआ आयौ बेफोर न'आसो न' होनजायो दा बेफोरखौसो न' होनजायो बेफोरबायदि राजा रानिनि न'सो नायहरखाबायलै हनै बै केमेरासोब्रा बै बेरे सौथा बायदि नुनाया बियो होद नांलालै थांला नायहरबाय गेसावफोरखौ नुनो आयौ नायलाय लोमजोबनाय आब' रिया ब्रह्मना न'खौ देखायलाय आब' रिया ब्रह्मनिखौ
सोरबाफोर फैनोबा बेनो नङा इउनिकखा इउनिकखा नामा द्रन जोरोदो नागिर फैदो द्रन जिरायदो नागिर फैदो बे जाहैबाय साइन्स कलेज थांग्रा लामा माबायदि अबस्थाया नायनो हागोन साइन्स कलेज थांग्रा लामाया नै एकदम लोमजोब्बाय बे माबा आरोना रुपाथि नोगोर बैराथि नोगोर सहैग्रा लामा क'क्राझारनि रुपाथि नोगोरथिं नायनो हागोन नै साइलेन्साराव देखायलाय हाबसिगोनसो नामा हाबथ'आ माबाना बाब आयौ सालायनो हागोन हाया जाखो बिथिंलाय हनै हाबबायसो नामा साइलेन्साराव हाबथ'वाखै नायनो हागोन नै रायजोफोर क'क्राझारा गोदोबाय आं होनखादोंना क'क्राझारा गोदोबाय नायनो हागोन नै आयौ नाव जाबाय क'क्राझारा एबारावलाय हाबबायदां गारिया थाबथाबाय जोंना नायनो हागोन नै बिसिबां गोथौ गोदोयै नायनो हागोन नै फैदो साइकेलानो बे स्मार्ट ओंखायनो गैला नारनांबायसो नै थांनाय नङा देलाय नायनो हागोन नै ओरैथिंथ' पाथारमारि थांग्रा लामाथिं रुपाथि नोगोर क'क्राझारनि रुपाथि नोगोर जायगायाव दैयानो लोमजोब्बाय ट्रेनाथ' नायलाय उसिबायसो बारा गैया स्राय ओइलागुरिया ब्रह्मना नङा नै वाव what a beautiful house दैया मारै फैजोबखो न'आव हाबजोब्बाय नै न'आव हाबजोब्बाय मानसिफोरना आयौ होलांबाय सेस लोमजोब्बाय आये टाउनना बेसाराफोर जोंहासो गामियाव लोमहैबावा ओमफ्राय जोंना माबा थारमाने जाम्फै थायो नालाय गामियाव टाउना जाहैबाय नै ब्लक जाजोब्बाय नै नायनो हागोन थारमाने ब्लक जाजोब्बाय नालाय दैया ओरैबो थांला उसिजोब्बाय ओंखायनो देखा आपने लापरवाही का नतीजा है गोथौ लेवायबा हवायबा नैबावथ' थांजाखाला जोंना स्कुटिया बाइकआ एसे सालायसाबजाबावोसो जाबावदो दाना माखौबा खुसियाखौ लोमजोब्बाय गैला हनै फुसखा गारियाबो लामा थाबाय नायबानो एस लोमजोब्बाय ड्रेनजों नैबेजों समान जाबाय थाबायनो हाला नायनो हागोन रायजोफोर ना कमन काटफोर फुख्रिनि बारलाबायना फैबा मानसिखौ बारसिनलाबायनो बारसिनगोनलै आंबो कमन काट गिदिर रेडिय'जों समान फैबा मानसिखौ थौब होनलायलायनाय खाख्लाब खुख्लाब होनलायलायनाय बारसिनखागोनल' लां नोंलाय नै बिसिना लोमाखै एसे गोजौ ना गारिखौबो एसे दोनथ'नानै फैबाय जों एसे नायनो ओरैथिंसो एकदम सालायजाया गारिया बाब नायरा नै अबेसिम सफैगोन नै ना मानसि एसे गाहायखायसो बेसे फैखो नंगौलै नंखागौ नोंनानो गोथौ जाखादों मानसि गोजौनावनो आंलाय सानो मानसिया एसे गाहायखाय आंखौसो गोदोबोजोब्बाय नामा सानो गोदोबसिन फाग्लासो बाव गारि सालायजायो रायजोफोर नै ओरै माबाथिं रुपाथि नोगोरथिं
ओरै रुफाथि नोगोरा जोब्बाय आरो ना ओरै साल्था थलाथिं फैयोबा बाइक दालाबो खारनाय नङा नारनांगोनसो स्पेसियेलि बे गार्लफ्रेन्ड लानानै बेरायग्राफ्राथ' गाला गाथा जानांगोन आयु फाग्लासो नै नोंनाव अबेसिम लोंगोन आंना जानजिसिम लोंबाय अरे कहना क्या चाहते हो आयो बेसाराफोर टाउननिया नायलाय नोङो हनै जोंफ्रासो गामिफ्राव थाग्राफ्रा जाम्फै एरि थायो दैयानो लोमा दुब्लियानो गुवारखा जोंना टाउना ब्लक जाजोबनाय बेसाराफोर अबाव थानो अबाव मानो जाबाय हनै फायखानायानो गोदोजोब्बाय माइरि बेसाराफोर हराव उन्दुनो सान्स गैयाब्रा बिसोर मालाय अन्थाव बाथाव अखा दाफैथोंसै सानो जोंहा हालुवाफोरा ओमफ्राय गामिफोरनाव अखा फै माइ गायनो हानायनि थाखाय ओमफ्राय नै बिस्रा अखा दाफैथोंसो सानखायो माइ गैया नालाय बिस्रा ओमफ्राय बिनि सायाव एम्बु फाग्लाफ्राबो एबं अखा फै होनबाय थाबावो रागायानो हामला ओमफ्राय ओंखायनो बुथारनानै जानो लुगैनो टाउननि मानसिफ्रा एम्बुखौ सैथारा एम्बुआ अखा लेंहरोना दा होननानै लेंहरसैलाय मादैया जोंनि मोसादों गोरान गिसि लोंनानै हनै खर' साजादों नङाबा अरिजिनेलानो ओरैसो हिरानामारि फुलारि इमानदारि खिथ'लाय थाखा दोनखोमानायफोर गोजावलाबायबोबानो जायो बिजाय फिसुथायनो 10 दिनसो खामानियाव फैलाबो आं बिजाय फिसायाव दोनखोमानायफ्रा गोजावलाबायबोबानो जायो ओरै मा बिजाय फिसि फैसाब्रा नांबावला जोंनो फुख्रिनि कमन काट गिदिर रेडिअ'जों समान खाख्लाब उनबाबो जाबायमोन सैमा होनोनो